दुलाराय बर' फरायसा आफादनि न' रैखाथि होनाय हाबाफारिया दिनै स्निथि सानाव आगान होबाय। एबसुनि मावथि हान्जाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानानै गोबां मदद होबोबाय, जेराव शिबसागरनि दैबानाजों सैनांनाय थागिबिफोरनि न' बां आरो हाब्रुजों गफबनानै थानाय गोबां मुवा बेसादफोरखौ बोस्रांना होबोबाय बिथांमोना। बिथांमोननि बेबायदि बाख्नायजाथाव हाबाफारिखौ थागिबि सुबुंफोरा जोबोद गोजोननायजों लोगोसे साबायखर बावदों। आरो फिन दिनै स्निथि सानाव शिबसागर जिल्लानि सनापुर नगर मुंनि गंसे गामियाव बेबायदिनो जोबोद बाख्नायजाथाव हाबा मावनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि हान्जा मावथिफोरा। गंसे न'खरनि आद्रा जाना थानाय दुब्लिखौ माइ गायनानै आबुं खालामदों मावथि हान्जाफोरा। न' बां बोस्रांनायजों लोगोसे दुब्लिनि आबाद फोथारावबो मदद होदों एबसुनि मावथि हान्जाफोरा। आरो बे हाबाफारियावनो बाहागो लानानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव वारिया खौरांनि सिगाङाव माखासे बिबुंथि लाखियो। जोङो बेवहाय मोनसे सनापुर नगर होननाय गामि आरो बे गामियाव माखासे न'खरफोरखौ जोङो मावबाय। जोंनि टिमा मावगासिनो दंबावो हान्जाफ्रा। आरो बेवहाय मोनसे न'खरनि जाय बिथांमोना माने माइ गायनो आद्रा दङ, बिथांमोना माने दै बानानि थाखाय गायनो मोनाखै। आरो दा जिहेथु गायनाय जों मदद खालामनो नागिरदों, जि माखासे दब्लाय दङ जों बेखौ मदद खालायना होनो नागिरदों, मानोना बिथांमोना हाख'वाखै। दा बिनि थाखायनो जोङो बेहाय सुलासे जोङो बेखौ मावनानै होलांगोन। आरो गोबां न'खर दंबावो, गुबुन गामियाव जों थांनो गोनां दङ। जों बिनिफ्राय गुबुन मोनसे गामियावबो जोङो दावगागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि जि मिसन बेखौ लानानै दिनै गोबां जायगायावनो हाबबाय, दासिमबो हाबगासिनो दङ। फ्रायानो नैबे ओनसोलनि जि मोनसे न'खरारि जेंना बेयो जोबनायनि लामायाव, आरो बिनि गाहायखौ दिनै एबसुखौनो होननानै बुंदों। दा बिनि सायाव रायजोफोरनि जि बरायनाय, रायजोफोरनि जि मोजां मोजां मेसेज हरनाय, दा बेखौ बिनि सायाव मा फोरमायहरगोन? जोङो गिबियावनो बे 7 सानसिम जों जेसेबां एखेबारे बायग्रबजोबनाय फबफबजोबनाय गामि न'खरफ्राव जों थांनानै खामानि मावबोबाय। गोबां गामि गोरानिफ्राय लानानै न'खर बिगोमाफ्रा जोंखौ हामबाय होनाय होदों। आरो लोगोसेयै बेवहाय जि माने जोंनि बयबो जोंखौ मदद खालामनाय माने जोंखौहाय अनसायहरनाय, जोंखौ थुलुंगा हरनाय, जोंनि गासै बर' माहारिनि बयबो हारि अनफावरि बिथांमोनहा जोङो बर' माहारियारि बादनि मोनसे सार्थखौ लानानै जोङो गुबुन हारिफोरनि सायाव जोंनि बे मोनसे माहारियारि सार्थजों जोङो बे सुबुंथिनि थान्दै हिसाबै जोङो फायखि हिसाबै जों दुलाराय बर' फरायसा आफादनि बे हान्जाया जोङो बिथांमोननि गोदानै जिउ खुंफिननांगौनि मोनसे थासारिखौ जोङो एसे सुंथानायनि थाखाय खामानि मावनानै दिनै जोङो बिथांमोननि न'खराव जोबोद बयबो जोंखौ बरायदों। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बयबो मावथिफ्रा जोङो गोजोननाय मोन्दों। आरो जोंहाबो गोजोननाय दं, मानोना बिथांमोननि जिउ खांनायनि मोनसे राहायाव दिनै बिथांमोना गोदान मोनसे न'खर सोरजिनाय बादि जाजोबनानै दङ। बेखौ नुनानै जों बयबो गोसोनिफ्राय माने बेबादि मोनसे मावनायजों जाहाथे जों एसे फोलोमनो हायो बेखौ जों नाजादों। आरो बेखायनो दाबो जोङो माने आद्रा थानाय खामानि जाय न'खराव बिथांमोना दंबावो, जोङो हाबनाय मेजर गामिफ्राव जोङो फ्राय बिथांमोननि न'खरफोरखौ जोङो माने बोखांना होबोनो हाबाय। आरो दा जोङो आद्रा थानाय माखासे दंबावो, दिनै जोबथा सान जोङो बेबादि न'खर न'खर हाबनानै खामानि मावगोन। आरो नैबे न'खरसेनि माइ गायनांगौ दं एसे, जों बेखौ गायनानै होलांनो नागिरदों।